रिं सेरेमनिनि उनाव हौवा गोदान हिनजाव गोदाना आस्थाम सोंखांनायनि उनाव नैबे गोथार केकखौ हानो नागिरदों बिनि ओंथियानो जाहैबाय केकआ अमृतनि समान गोदै गोथाव जेन' बे केक हानायाव बिसिनि सारा जीवन माने उननि समावबो हाबा हुखा जानानै दैमालुनि जानानै दैमालुनि जोनोमदाता बिमा बिफा मानाव गोनां श्रीजुत अनिल कुमार बसुमतारी आरो मानाव गोनां दिपाली बसुमतारीयाबो दिनैनि बे रिं सेरेमनिनि गेजेरै दैजिखौ गावनि बिहामजो फिसा होननानै गनायगोन नामा? गनायगोन रायजोफ्रा खोनाबायना? रायजोफोरनि आं दाबियानो नुबा बिथांमोनखौ साखि जाबाय बेखायनो आफा इसोरा दैमालुनि आखाइजों दैजिनि आखाइयाव रिं सोनाया रायजो राजाफ्रा बयबो बेखौनो सोंबावबाय दिनै दैमालुनि जानानै दैमालुनि जोनोमदाता बिमा बिफा मानाव गोनां श्रीजुत अनिल कुमार बसुमतारी आरो मानाव गोनां दिपाली बसुमतारीयाबो दिनैनि बे रिं सेरेमनिनि गेजेरै दैजिखौ गावनि बिहामजो फिसा होननानै गनायगोन नामा? गनायगोन रायजोफ्रा खोनाबायना? रायजोफोरनि आं दाबियानो नुबा बिथांमोनखौ साखि जाबाय बेखायनो आफा इसोरा दैमालुनि आखाइजों दैजिनि आखाइयाव रिं सोनाया जेन' जुगामि